खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दं दिनै एबसुनिफ्राय बयनिबो सिगाङाव बिदाय लासिगोन दिपेन बर'। बिथाङा दिनै खान्थि बादियै एबसु नागारगोन। दिपेन बर'आ मख'जाथावदि दिपेन बर'आ गोलाव बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबान लानानै हारिनि जौगानाय फारसे खामानि मावबोनाय, हारिनि अलखद सर्तफोरखौ लानानै सोरखारनि सेराव गारां दिखांबोनाय दिपेन बर'आ दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा एबसुनि आफादगिरि मासिनिफ्राय आसार खान्थि बादियै बिबान एंगारगोन होननानै फोसावदों थांनाय सानखालि मोनसे फेसबुक लाइभनि गेजेरजों, जेराव मेगनाव मोदै लानानै रायजो राजा गासैनिसिमबो अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरनानै बिथाङा दिनैनि जानो गोनां बिदायनि हाबाफारिखौ फोरमायथिदोंमोन। जेराव दिनै एबसुनि जर'खा मिरु मावफुं आफादनि जथुम्माया खुंफुंजागोन 13 मार्च 2026 बड'लेण्ड ओनसोलनि अदालगुरि जिल्लानि अदालगुरि फरायसालिमानि अडिट'रियामाव खुंफुंजागोन। बे मेलनि गेजेरजों दिपेन बर'आ नेमखान्थि बायदियै गावनि आफादगिरि महरै गावनि बिबानखौ एंगारगोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला दिपेन बर'आ इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल थामहिनबा इउपिपिएल हानजायाव हाबगोन होननानै साननाय जादों एबा मिथिनो मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ फेरवेलखौ मैया मेहेरगोनाङै फालिदों। बिदायनि समाव दुखुनि साया साग्लोबहोदों बिथांनि गोरबोनिफ्राय। दायो बिथांनि एबसुनि आफादगिरि बिबानखौ सोर लागोन? सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जाबावदों दि एबसुनि आफादगिरि बिबानखौ खोरोमदाव औवारिया लानो हागौ होनना साननाय जादों। बेराफारसेथिं दिपेन बर'आ एबसुनिफ्राय ओंखारनानै बिपिएफआव हाबोना इउपिपिएलआव हाबोना कंग्रेसआव हाबो बेखौ जोङो जेबो मिथिया आरो बे बाथ्राया जोंनि साबजेक्टबो नङा होनना बुंथियो बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बिटिसिनि रायजो राजाफोरखौ मोजां मोननानै दिनै क'क्राझाराव फैगोन। गसाइगाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया गोदानै लुफुंजानाय गुमा ब्लक बिपिएफनि मावख'खौ मैया बेखेवनानै होदोंमोन आरो बे हाबाफारियाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा दिनै बिटिसिनि क'क्राझाराव गोबां रोजा रोजा सुबुंफोरनि बाहागो लानायाव नुजाथिफैगोन होनना फोरमायदोंमोन। क'क्राझाराव फैगासिनो दं हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि। क'क्राझारनिफ्राय गेलेमफु थांनाय फारसे रेल लामा लुफुंनो गोनांखौ अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होगोन हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया। 8 मार्चनि बै साना थामहिनबा बोहैथि दाननि 8 मार्च 2026 गासै भारतारिफोरनि थाखाय गोजोनथाव सानमोन। मानोना टीम इन्डियाया आईसीसी T20 बुहुम कापखौ देरहादोंमोन आरो भारतारि टीमा T20आव थामथि खेबनि थाखाय आहमेदाबादाव जानाय टुर्नामेन्टनि फाइनालाव टीम इन्डियाया निउजिलेन्डखौ गोरलैनो फेजेननानै चेम्पियननि ट्रफिखौ आवग्रिनो हायो। नाथाय बे बिमुं देरहानायनि सानब्रैनि उनावनो दोलोनि स्टार मुंदांखा क्रिकेटार हार्दिक पान्ड्याया दा खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों। गोबां समाजारि बिजोङाव गोसारदों सावरायजादों भारतनि गोथार हादोरारि फिरफिलाखौ मान गैयै खालामनायखौ नुनानै, जेराव हार्दिक पान्ड्याया इन्डियान फ्लेगखौ लानानै माखासे गनायजाथावै खालामनाय, गावनि मोजां मोननाय गार्लफ्रेन्डजों जयै थानानै इन्डियान फ्लेगखौ मानहानि खालामनायनि थाखाय पुणेनि सासे उकिला हार्दिकनि हेंथायै माहारियारि फिरफिलाखौ नेवसिनायनि अजद होनानै पुलिसनो केस थिसनदों। मख'नो गोनांदि हार्दिक पान्ड्यानि हेंथायै पुणेनि शिवाजीनगर पुलिस थानायाव अजद होनाय जादों। जायगानि उकिल वाजिद खाना बे अजदखौ होदों। आर'जलाइयाव बिथाङा अजद होनानै बाथ्रा बुंदों दि हार्दिक पान्ड्याया मेच देरहानायनि उनाव माहारियारि फिरफिलाखौ अनागार खालामदों आरो बिथाङा बुंबावदों दि हादोरारि फिरफिलाखौ मान होनाया साफ्रोमबो नोगोरारिफोरनि मावनांगौ बिबान आरो बे आयदानि सायाव आयेननि राहा लानांगौ, नाथाय बेबादि खालामनाया माब्लाबाबो गनायजाथाव नङा होनना बुंथियो। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मुलुगनां थाखोनि मोनसे मिथिनो गोनां खौरां। इजराइल, आमेरिका आरो इराननि दावहानि जाहोनाव गासै बुहुमावनो गोथां थाव आरो गेसनि आंखालखौ नुनो मोनदों। नाथाय बे दावहानि गेजेराव भारतनिफ्राय फैनाय गंसे गोथां थावनि टेंकार जाहाजा हर्मुज स्ट्रेट जानानै फैदोंमोन आरो इजराइल, आमेरिका आरो इराननि दावहानि थाखाय हर्मुज स्ट्रेटखौ बन्द खालामनाय जादोंमोन, जाय मोनफ्रोमबो हादोरखौ गाज्रियै गोहोम खोख्लैदोंमोन। हादोरारि खौरां बिजोङाव फोरमायनाय बायदिब्ला इराना खोथा होदोंमोन दि भारतनि जाहाजफोरा बे दै लामाजों रैखाथि थांलाय फैलाय खालामनो हागोन। गुबैयै भारतनि बायजोआरि मन्त्रि एस जयशंकर आरो इराना बे आयदानि सायाव सावरायदोंमोन आरो बे सावरायलायनायनि उनाव इराना भारतनि जाहाजफोरखौ
हर्मुज स्ट्रेट जानानै थांनायनि गनायथि होदोंमोन। बे समावनो बुधबारखालि थाइलेन्डनिफ्राय फैनाय गंसे मालवाहक जाहाजखौ हर्मुजआव होबथादोंमोन एबा गाग्लोबदोंमोन। बे गाग्लोबनायनि जाहोनाव जाहाजाव गिख्रंथाव अर खामदोंमोन आरो जाथायनि उनाव अमनि नेभिया रैखाथि अपारेशनखौ खालामदोंमोन आरो जाहाजाव थानाय सा 20 सुबुंफोरखौ बासायदोंमोन, नाथाय 3 सुबुंफोरा दासिमबो गोमानानै दं। मख'जाथावदि इजराइल, आमेरिका आरो इराननि गेजेराव दावहाया सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो बे दावहानि फिथाय महरै गासै बुहुमावनो आथिखालाव लासै क्रुड थाव, गेस आरो गुबुन गुबुन फालांगिरिफोरनि सायाव जिंगासिनाया बांबोगासिनो दं। मानोना हर्मुज स्ट्रेटखौ बन्द खालामनाय जादों, नाथाय इजराइल, आमेरिका आरो इराननि गेजेराव दावहाया गोबाव समसिम सोलिबाय थानो हागौ होननानै गिनाय दं। हादोरारि खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला गोदान सेटेलाइट सावगारिनिफ्राय मिथिनो मोनोदि इराननि पार्सिन मिलिटारि कमप्लेक्सनि मोनसे सेक्रेट थावनियाव मोनसे गिख्रंथाव गाग्लोबनाय जादों। बे गाग्लोबनाया ओरैबायदि गिख्रंथाव दि बे जायगायाव 3 गिदिर हाखर सोमजिबाय। बे गाग्लोबनायखौ आमेरिकाया B-2 सेटेल बमखौ बाहायनानै खालामदों होननानै सन्देह खालामनाय जादों। थांनाय सानखालि तामुलपुराव दुखुथिया आइजोफोरनि अरुणोदय आसनिखौ दाननानै होनायनि गोख्रोङै सोमावसारदों एबा खुद्रिसारनायखौ नुनो मोन्दों। तामुलपुर जिल्लायाव गोबां आइजोफोरनि अरुणोदय आसनिखौ दाननानै होनायनि गोख्रों अजद सिखारदों। सिगाङाव मोनबाय थाग्रा दुखुथिया आइजोफोरनि अरुणोदय आसनिखौ दाननानै होनायनि गोख्रों अजद, जायनि थाखाय अरुणोदय आसनिनिफ्राय जानगाराव थानो गोनां जानाय आइजोफोरा तामुलपुर जिल्ला बेंगिरिनि मावखुलियाव लोब लोब फैनानै बेंखनफैदों। आइजोफोरा अजद होनाय बायदिब्ला अरुणोदय आसनि रांखौ सोरखारि साख्रि आवलाफोरनि हिन्जाव, राजखान्थि लिडार नखरफोरनि हिन्जावफोरासो मोनदों। नखरसेयावनो 2-3 आइजोफोरा मोनदों, जायनि थाखाय गोरिब, रान्दि आरो बेंगुरा सुबुंफोरा बे आसनिखौ मोननो हायाखै, जेराव बे आसनिनि थाखाय सायख'नाया गोबां बेले-बेजे खालामदों। मोननांगौ सुबुंफोरासो मोननो हायाखै होननानै आइजोफोरा बुंथियो। मेघालयनि तुरायाव जानाय दुखुनांथाव जाथायाव तामुलपुर जिल्ला नारायणपुर गामिनि सा 11 लेबारफोरा जेंनायाव दं। साननैसो सिगांनिफ्रायनो सोलिबाय थानाय साखाथि रायजो मेघालयनि तुरायाव जानाय हारियारि दाङाबाजियाव आसामनि गोबां लेबारफोरा नांथानानै दं। थिग बेबायदिनो तामुलपुर जिल्ला नारायणपुर गामिनि सा 11 लेबारफोरा गिनायजों खैफोदाव दं होननानै मिथिनो मोन्दों। सानफ्रोमबो गिनाय, सिन्ता आरो जिंगासिनायनि गेजेराव सानफोरखौ बारहोनो गोनां जादों। रैखाथि गैयिनि थाखाय नखरनि सुबुंफोरा गिनायजों लिंहरदों। तुरायाव हारियारि दाङाबाजि जाथायनि गिख्रंथावखौ खोनानानै नखरफोरा बांसिन जिंगासिदों। बिसोर लेबारफोरनि नखरफोरा गिखांनाय थासारियाव दं, जायनि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि, तामुलपुर जिल्ला बेंगिरि आरो पुलिस बिफानखौ खावलायदों दि तुरायाव खामानि मावनो थाहैनानै खैफोदाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ रैखाथियै लाबोफिननो थाखाय। नागिदिजुलि नारायणपुर गामिनि मेघालय तुरायाव लेबारना खामानि मावनानै खैफोदाव गोग्लैनाय सुबुंफोरा रन्जित तालुकदार, उदय दास, हर कुमार दास, आकाश दास, सुकुमार दास, अनिल दास, साहादेब दास, प्राणजित दास, मदन बिश्वास, अमर बिश्वास आरो रुपम बिश्वास होनना सिनायथि मोन्दों। काछार जिल्लायाव ड्राग्सनि हेंथायै पुलिसनि अपारेशना दासान्दि सोलिगासिनो दं। बेबादि समावनो एबा ड्राग्सनि हेंथायै अपारेशन खालामबाय थानाय समावनो बृहस्पतिबारखालि गुमरा पुलिसा गोबां बिबांनि आयेन बेरेखा याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामो। पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला 2 सुबुङा आयेन बेरेखा टेब्लेटफोरखौ फाननो थाखाय गुमरा बाजाराव लानानै थांगासिनो दंमोन एबा बेरायगासिनो दंमोन। मोनसे स्रोत सुलुंनिफ्राय खौरां मोननायनि सायाव बिथा खालामनानै पुलिसा गुमरा बाजाराव सिग्रोमो आरो सासे सुबुंनि बेगनिफ्राय गासै 9 टेब्लेटफोर थानाय पेकेटखौ जब्द खालामो। पुलिसा गासै 19,800 याबा टेब्लेटफोरखौ बेगनिफ्राय बोखांनो हायो। जब्द खालामनाय टेब्लेटफोरनि लिरथाया गासै 2.107 ग्राम जागोन। बेनि उनाव पुलिसा टेब्लेट फाननो फैनाय कैलिन उजाननि कामिल हुसेनखौ खायो। बे समावनो पुलिसनि हानजाया नुनानै सासे साप्लायारा जायगानिफ्राय खारखोमालांनो हायो। खारखोमानाय सुबुंखौ पुलिसा गुमरानि राजु हुसेन होनना सिनायथि मोन्दों। दासान्दि गोख्रोङै नायबिजिरनायखौ आरोबाव जागायदों। फिन आरोबाव बर' हारिनि गेजेराव गोदान आफादनि जोनोम जानायखौ जों बावैसो सिगाङाव समाजारि बिजोङाव फोसावनानै होनाय आरो गोबां सावरायजानायखौ नुनो मोन्दोंमोन। दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फोरमायबावनो सानदों दि थारैनो बर'नि बे आफादा बर' हारिनि थाखाय मा हाबा मावगोन आरो मानो गोदान आफादखौ दाबावनो गोनां जाखो, जेराव आथिखालाव जों नुनो मोनोदि बर' हारियाव माहारियारि आफादनिफ्राय लानानै गोबां रांखान्थि, राजखान्थि बिथिंजों लोब्बा गोनां आफादफोरा बर'नियाव दं। थेवब्लाबो गोदान आफाद दानायनि थांखिया मा? मानो गोदान आफादखौ दाखो? बेखौ लानानै दिनै नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों।
मख'जाथावदि बिटिसिजों लोगोसे आसामनि गं 20 जिल्लानि गासै ex-NDB-फोरखौ लानानै जाय बिथांमोना BPF दोलोखौ मदद होयो बिथांमोन गासैखौबो लानानै बारग' NDB-फोरनि फिन गोदानै इउनियन अफ Ex-NDB मुंनि आफादखौ थांनाय 3 मार्च सानखालि दानाय जादोंमोन आरो बे गोदानै दाजानाय आफादनि बिबान सायख'नाय बेलायाव बि नायजाब बिथांखौ आफादगिरि आरो एम आवगाय बिथांखौ गाहाय नेहाथारि बिबान होनानै बारग' NDB-फोरनि इउनियन अफ Ex-NDB आफादखौ दाफुंनाय जादोंमोन आरो आफाद दानायनि सिगां इउनियन अफ Ex-NDB-नि गुबै थांखिखौ फोरमायनानै होनायखौ नुनो मोन्दोंमोन, जेराव आफादगिरि बि नायजाबनि खुगानिफ्राय जेराव बिथाङा गोदानै दाजानाय आफादनि बागै ओरैबायदि फोरमायदों दि जोंनि जेसेबांखि हाथियार लाग्रा आफाद NDB दंमोन गासैबो दिनैनि दिनाव पार्टीखौ डिसमिस खालामनायनि उनाव Ex-NDB हिसाबै दङ आरो बिथांमोनखौ लाफानानै जाखिनि जेंना जेंसि दङ बेफोर जेंनाफोरखौ सोरखारजों गोरोबनानै माबोरै मावफुंलांनो हागोन बेनि थाखाय जों बे आफादखौ सोरजिनाय जादों आरो बे आफादा अरायसम सोरखारजोंनो थानानै खामानि मावलांबाय थागोन आरो जोंनि समस्याफोरखौ लानानै सोरखारजों गोरोबनानै मावफुंलांबाय थागोन। जेरै जोंनि NDB-नि केसफोर दं, दिनैसिमबो माखासे केसआ बोखारजायाखै। बेनि अनगायैबो जायफोर Ex-NDB-फोरा जेलनिफ्राय उदां जानानै न'आव फैनो हादोंमोन आरो आफादा जोबनानै थांखांनायनि उनावबो बिथांमोननि केसआ सोलिगासिनो दं आरो माब्लाबा बेबादिनो जेलनिफ्राय वारेन्ट फैनायाव जेलाव थांफिननो गोनां जादों, जोबथेसालियाव हाजिर जाहैनो गोनां जादों। नाथाय दिनैनि दिनाव जायफोरा CBI केस एबा NIA केसजों एक्टिभ जानानै दं बिथांमोननि केसआ जाहाथे आबुङै बोखारजायो, जाहाथे सोरखारा कर्टजों सावरायनानै गासैबो केसफोरखौ फोजोबो आरो बोखारजाजोबो। बेफोर बाथ्राफोरानो इउनियन अफ Ex-NDB-नि गुबै थांखि होनना खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदोंमोन आफादगिरि बि नायजाब बिथाङा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि न'खर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां
जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।